दिमाकुसि दख'रा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बिमा माहारि सावराय जथुम उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि दख'रा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि खुंगा जीटी बिमा माहारि सावराय जथुम्माया दारगा सुबा बाथौ थानसालि लांगोना फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजादों। दिनै बिनिनो गेवलां मेल गुबै बर' हारिनि बाथौ धोरोमनिनो नगेन बर' गोसोखां गेवलां सावराय मेलखौ बेखेवनानै होयो असम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बोसोनगिरि पुलेश्वरी नार्जारी। फै जों मिन्थिना लानि दिमाकुसि दख'रा माइनाव आफादनि आफादगिरि मर्गेश्वरी रानी ब्रह्म बिथाङा आरो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बोसोनगिरि पुलेश्वरी नार्जारी बिथांमोननि खौरांगिरि फोरमायनाय राव। बियाब माइनाव आफादनि आफादगिरि जोङो सावस्रिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय आरो मावबाय थागोन। अरायसम जोङो मावनायखौ मावलांनो नाजाबाय थागोन जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनफोरा मोजाङै मोजां दावगालांनो हायो। जों बेफोरखौ बिमा जानानै माने अरायबो हास्थायो आरो। खुलुमबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों आं, जोबोद खुसि दिनै दिमाकुसि बियाबनि माइनावफोरनि सांग्रांथिनि माइनाव जुथुमा खुंनायाव माइनावफोरनि गाननानै जेरैबायदि लेंहर बाहागो लानानै जेरैबायदि बे मोनसे सांग्रांथिखौ नुफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमा माइनावफ्रा समाजाव बाथौ धोरोमनि थाखाय मोजाङै मावलांनो हागोन बेखौ आं आसा खालामनो हादों। खोथायाव जोंथ' मिथियो जेराव आइजो थायो बेयाव धोरोम गासैबो थाखायो होननानै बुङो, खिन्थु बर'फोरनि गेजेराव माखासे बे थासारिया जों दायो नुनो मोनबाय। मा बुंगोन बे? बेनो दिनै बेबो सैथो खोथा। माने मेला साननैनि हाबाफारि खुंदोंमोन, नाथाय बेयाव माइनावफ्रा थाफुंजोबनानै माने साक्सेस खालामनांगौमोन। दिनै माने आलासिनि बिबुंथि होबाय थानायावनो माने बे आयदाया जोबैयावनो जोंनि माइनावफ्रा ओंखारलांनाया मोनसे गुबुंले आब्रुथि बेखौ नुनो मोन्दों। बे सैथो बाथ्रा। जाहाथे आं खावलायो इयुनावबो जाहाथे जों जिखि खामानि मावा बे हाबाफारि जोबजासे जों बाहागो लानानै जोंनि जाफुंसारखौ समाजाव दिन्थिलांनांगौ बेखौ आं आसा खालामो। दिनै नुबाय जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर माने हौवा हिन्जाव गासैबो थारमाने जों नुबाय बांसिनै बेरेखा जिखिनि खामानिफोर दङ समाजनि जि बेरेखा खामानि बेफोरावसो बांसिनै जों गोसो, खिन्थु धोरोम सिबिनायाव जों नुबाय गोबाङानो फासयना थायो। बेयो बिमा हिसाबै मा बुंगोन बे? नंगौ, बे बाथ्राया सैथो। बिमा हिसाबै आं फिसाफोरखौ खावलायनो लुगैयो। दिनै धोरोम खोरोमाव लाइमोनफ्रा गोबां फासयनानै थानायखौ जों नुनो मोनबाय थादों। जिखुनु धोरोमनि मेलावनो बिथांमोना सिगाङाव जायगा आवग्रिनानै थाया आरो बाहागो लानाय आरो खामानि मावनायखौ नुनो मोना आरो गामि लेभेलावबो आर'जआवबो बिथांमोना बाहागो लाया। बेबायदिखौ जोंनि गासिबो गामियारियावनो जों नुनो मोन्दों। जाहाथे आं फिसाफोरखौ लाइमोनफोरखौ खावलायो, आथिखाल मुगायाव लाइमोनफोरा गोबां समाजनि थाखाय धोरोमनि थाखाय मावनो गोनां बिबान दं। बिथांमोना साफा साफा बिबान रुजुनानै खामानि मावोबा निसय लाइमोनफ्रा जौगागोन आरो जोंनि बाथौ धोरोमा जौगानाय फैगोन। जों नुबाय सासे बिमाया जुदि सावस्रियाव जुदि गोख्रोंब्ला समाजाबो गोख्रों जायो होनना बुंदों। बे बेलायाव नाथाय जोंनि बर' जिखिनि बिमाफोर दङ सावस्रिनि बिथिङाव सांग्रां गैया। दा बे बेलायाव माइनाव आफादा बेफोरबायदि माबाफोर खामानि मावगोन नामा? सावस्रियाव मोजां नङा बेखौ जोङो दिनै दिमाकुसि बियाबावल' नुवाखै, सारा दिनै जोंनि बुहुमावनो होनजासै जोंनि बर' समाजफ्राव बेखौ सावस्रिखौ जों नुनो मोनो। माने जोंनि सावस्रिया मोजांबासो न'खरा, समाजा, हादोरा मोजां जागोन। ओंखायनो सावस्रिनि बेलायाव जोंनि माइनावफ्रा गोबां नाजानाया थाबाय थानांसिगोन। खामानि मावलांनो गोसो होनानै जों सावस्रिखौ फोसाबनानै लानाया जोंनि खामानि। बेखायनो आं माइनावफोरखौ खावलायबाय दिनैनि बे दिमाकुसि बियाब माइनावनि मेलनि गेजेरजों जाहाथे सावस्रिजों लोगोसे गासिबो जोंनि धोरोम खोरोम आसार खान्थि माने हारिमु महर मुस्रि गासैखौबो फोसाबनानै लानो नाजायो। दिमाकुसि बियाब माइनाव आफादनि जिथि खुंगा सावरायमेल जिथुनिखि जोंनि खोला दारगासुबा बाथौ दालाय आफादनि गेजेराव जादों, जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बे मेला जोबोद आबुं जादों आरो जोंनि रायजोफोरा
जेरैबायदि खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोजाङैनो मोनदों आरो गाहाम नांदों। लोब लोब गासै दालायनि माइनावफोरा लोब लोब खमै जोङो 15 जन लिंहरदोंब्ला बिथांमोना 30 जन 35 जन फैनानै जोंनि नैबे मेलखौ जाफुंहोदों आरो लोगोसे जोंनि गामिनि न'खरफ्रोमबो उन्दैनिफ्राय लाना गेदेरसिम न'खराव साब्रै दङबा साब्रै, साबा दङबा साबा गासैबो लोब लोब खामानिखौ गोसो होना मावदों आरो जोङो बे माइनाव आफादनि सावराय जथुम्माखौ जोङो जाफुंसार होनायाव जोंनि गामिनि गासैबो सुबुंफ्रा गोबां मदद होदों आरो लोगोसे जोंनि थाखानाय थागिबि खोला दारगासुवा बाथौ दालाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनाबो जोबोद खस्थ' खालामदों आरो लोगोसे जोंनि आरसि जायखौ जोङो सामलाय आफाद दानाय बे सामलाय आफादाबो गोबां खस्थ' खालामनानै दिनैसिम जोङो नैबे खुंगा जिथि बिमा माहारि सावरायमेलखौ जाफुंसार महराव होनो हादों होननानै आं सानो। जोबनायाव बेखौनो आसा फारिबाय आरो साबायखर बावहरबाय जाय बिथांमोना डिमाकुसि दख'रा बाथौ आफादनि सिङाव थानानै दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय बिमा माहारि सावरायमेलाव जथुम्मायाव नुजाथिफैनो हानाय गासै बाथौ सिबियारि रायजो राजामोनखौ आं आंनि बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो फैगौ बोसोरफोराव बबेबा दालायफोराव बिब्दिनो जायोब्लाबो माइनाव आफादा जाहाथे बिब्दि बाहागो लानानै बिमा माहारिनि सावरायमेलखौ जाफुंसार खालामो होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। बड'लेण्ड बुब्लि जोंनि जिथि माइनाव नुजाफैनो थाखाय आं गिबि गिबियावनो दिनै जों आरसिनिफ्राय डाइनिंआव जेरैबायदि मुवा मोननांगौ थिग बिदिनो जों मोनजोबदों आरो जोङो मैयानिफ्रायनो जोबोद आंनि टिमखौ आं जोबोद साबायखर बावहरगोन मानो होनना बुङोबा बिथांमोना जेरैबायदि खस्थ' खालामनांगौ बिदियै हाजासे खस्थ' खालामदों। लोगोसे दिनै जाय बिथांमोना रानग्रा बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरगोन मानो होनना बुङोबा बिथांमोनाबो फुंनिफ्रायनो फैनानै मैगं हानाय ओमफ्राय लोगोसे राननाय बेबायदि बाहागो माने एक्टिभलि बाहागो लादों। ओंखायनो आं दिनै आरसिनि डाइनिं इनचार्ज हिसाबै आं गासैखौबो बे आरो लोगोसे वाटार डिपार्टमेन्ट बिथांमोनाबो नांगौ समाव जेरैबायदि माने मा होनना बुङो जगान होनांगौ बा सुबिदा खालामना होनायनि थाखाय आं बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरो। आं बाराखौ बुंला बेखिनिखौनो बुंनानै बे समाव नोंथांमोना जे डाइनिंआव गोलैबाय बेसेबांसो बेयाव सुबुंफोरा बेयाव ओंखाम जानायाव बाहागो लादों ओरैनो आइजोफोरा बेसेबां सुबुंफोरा बेयाव बेसेबांसो जाहोनो हानाय केपासिटि दिनै ना मिहा दिनै नायबलियाव दिनै 16-17 जनसो जादों आरो बिसोरखौ नोंथांमोना जाहोनो हादों दामानि बे समाव होंगो दोंगो जादोंना जायाखै? होंगो दोंगो जोंनि टिमा जेरैबायदि माने एक्टिभलि खामानि जिहेतु मावदों बेयाव जेबो होंगो दोंगो जायाखै। बेयाव माबाफोर खस्थ' मोनदों नामा नोंथांमोना संनाय राननायफोराव? जिहेतु जोंनि टिमा बा राननाय टिमबो दङ ओमफ्राय संनाय टिमबो दंमोन नालाय दा बिथांमोनाबो फुंनिफ्रायनो एक्टिभलि खामानि मावनायनि थाखाय जेबो बिदि खस्थ' मोनाखै आरो। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা দখ'ৰ অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। দখ'ৰ অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰচি ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা দখ'ৰ অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব।
দাওহাৰু অটো এজেঞ্চি শ্ব'ৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000-399-187 আৰু 8822-018-193 যোগাযোগ কৰক।